दिनैनि हाबाफारि बर' थुनलाइनि जोनोम सान 14 नभेम्बर बावहाय नुजाफैनानैथ' गोसोखौ मोजां मोनदों आङो। दा बावहाय जनाय जिल्ला थुनलाइ आफाद आरो लोगोसे जनाय दख'रा थुनलाइ आफाद बेजों लोगोसेनो जनाय दख'रा बर' फरायसा आफाद लोगोसे जोंनि जनाय दख'रा बर' आइजो अनसाय आफाद बे मोनब्रै आफादनि जथाय मोनसे खुंनाय गेवलां मेलमोन। बेवहाय आं नुजाफैदोंमोन गाहाय बुंनांगौआ बेनो दिनैनि साना बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान। दिनैनि बे सानावनो बर' थुनलाइखौ जोनोम होनाय जादों 1952 मायथाइनि दिनैनि अक्ट'आव 14 नभेम्बरावहाय बै समनि गवालपारा जिल्ला बासुगाव। जोनोमनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि राव थुनलाइखौ गेवलां होनो जौगासार होनो थाखाय आरो बेनि गेजेरजों दिनैनि थासारिसिम सफैनो हाबाय। बुंनो थाङोब्ला दिनै बर' रावा भारत संबिजिरजों गनायथि दावगाफैबाय। अब्लाबो बेनि मावनांगौ खामानिया जोबाखै। गोदान गोदान जेंना फैयो, गोदान गोदान बे जेंनाजों जोङो खामानि मावनो गोनां जायो। दिनैनि गोदान मुगानि जि मोनसे डिजिटेल गोदान टेक्न'लजि जांख्रिबोनाय जि मोनसे मुगा, बे मुगायाव बादायलायनायनि जि मोनसे थासारि एबा मोनसे सम फैदों, बेजों खाबजानानै जोंहा मावनांगौ खामानि गोबां थाबाय। सरकारनिफ्राय जोङो जि मोनसे दाबि दावाखौ खालामदों, माबा नङा माबा बबेबा जों मोनाखै नङा मोनबाय। भारतनि संबिजित गणतन्त्रनि मोनथाय नागिरनानै जों हरखाबोबाय। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जोङो सोमावसारबोबाय। बर'फ्रा दिनैसिम मोनथाम गोरोबथाबो खालामबाय। बे मोनथाम गोरोबथानि गेजेराव थांनाय 2020 मायथाइनि 23 जानुवारियाव जालांनाय बर'नि थामथि गोजोन गोरोबथायाव माखासे दफाफोर जोङो लानानै फैदोंमोन। जाय दफाफोरखौ लानानै जों सरकारजों रायज्लायगासिनो दङ, सावरायगासिनो दङ। नाथाय जों लुबैनाय बायदि, बर'फोर लुबैनाय बायदि सरकारा माखासे समनि आंखाल ना माबा मोनसे जाहोन जों बुंनो हाया, मावफुंना होनाया जों लुबैनाय बायदि जायाखै। बे सैथो बाथ्रा। ओंखायनो जोङो हाबा मावनांगोन, जयैनो मावनांगोन, खौसेथियैनो मावनांगोन। खौसेथिनि आंखाला दाबो बर'फोरनि गेजेराव दङ। बेखौ जोङो जोंनि गेजेराव रायज्लायनानै बोरै रोखा खालामनो हायो आरो हारि दानायनि खामानियाव जों बोरैहाय मोजोमलायनानै खौसे खामानि मावनो हायो, बेनि गोदान बिथांखि लानानै जों जोंनि गेजेराव गोदान गोदान आफाद रायजो राजाया जोङो बयबो साननो हनो रोंबाय, मिथिबाय। गणतन्त्रआव आफाद दानायनि मोनथाया थायो। नाथाय बिदि होननानै हारि खौसेथिखौ बोफायनाय बा सिफायनायनि थांखिजों बा हारिखौ गोरोन्थि लामायाव दैदेननायनि थांखि लानानै गोदान आफाद दादोंमोन। बेखौ नों आङानो नोजोर होनांगोन, बुजिनानै लानो नाजानांगोन आरो बेखौ मदद होनांगौ होनांगौ जोबनायाव थांखि लानानै जों खामानि मावो। आङो बबेबा आफादखौ दानाङा होननाय नङा, बबेबा आफादखौ मदद होनो नाङा बेखौ बुंनाय नङा। नाथाय मा मावनो नागिरदों, हारिनि गेजेराव मा रादाब होनो नागिरदों, बबे मोनसे गोदान हाबा मावनो नागिरदों, बे बाथ्राफ्रा बिजिरनो नागिरगोन। जेरावहाय जोङो दिनै गोरोबथानि जि मोनसे दफाफोर, बे दफाखौ बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जोङो ज' जानानै मावलायगासिनो दङ, सावरायलायगासिनो दङ। बेवहाय गोदान आफादनि मा गोनांथि दङ, बेबो मोनसे सोंनाय फैयो। दा ओंखायनो बेफोरनि फारसे नों आं साननो रोंबाय। दिनैनि मुगायाव रावबो साननो रोङै नंला। दा साननो रोंनाय गावनि बिबेकखौ बाहायनानै साननांगोन। सोरनिबा नंगौ जाफानो नाङा, सोरबा नंखायावबो नंखाय बुंफानायनि बाथ्रा गैया। नोंहानो बिजिरनो गोरों जेराव बिबेक दङ, बे बिबेकखौ बाहायनांगौ आरो थार सैथोखौ दिहुनना लानानै जोङो खामानि मावनो सोलोंनांगोन, नाजानांगोन। सारा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों, रायजो सोमावसारनायाव ओंखारगोन होननाय मोनसे। दा बेथ' समाव बोथोरा फैयोबाथ' सोरखौ सोर माथो मा खालामनो। आरो जेराव जोंनि दाबि दावा जायखौ लानानै जों सोमावसारदों, जायखौ जों मोनफैदों, नाथाय बे मोननायाबो आद्रा जायोबा आरो समाव बिदिनो बाबेनलांबाय थायोबा हयथ' मोनसे गोदान साननाया फैगोन। आरो बेखायनो बेफोर साननाया फैयाखै नङा, फैदों। आरो दिनै सरकारखौ जोंहा नारसिननायनि गोनांथि दं, जों ओंखायनो नारसिननो नागिरदों। आरो नारसिनसेयावबो जायाबा जोबनायावथ' जेबो लामा थाहैया, बे जोबनायाव जाहैगोन। जेब्ला जोङो नाजासेयावबो जेबो मोनला, सावरायसेयावबो जोंनो खालामना होनो नागिरा, अब्लाथ' सोमावसारनायनि मोनसे माबानो थाखायनो फैफिनगोन। आरो बेखौ जों बोरै गोख्रों खालामनो हायो, बेनि माखासे आदब खायदा, बेनि माखासे प्लेनिं, बेफोर मोनसे सम लाना फैनो हागौ आरो। बर' थुनलाइ आफादनि
दिनै जिहेतु बर' थुनलाइनि गोथार जोनोम सान 12थि जोनोम सान खुंनायजों लोब्बा लाखिनानै धेमाजि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 38थि आरो जनाय बर' थुनलाइ आफादनि 39थि बोसोरसालिया जथुम्मा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि 25थि बोसोरसालिया जथुम्मा आरो आइजो अनसाय आफादनि 23 बोसोरसालिया जथुम्मा जुथायै बेयाव मोनसे मेल खुंदों आरो दिनै गेवलां मेलाव आंखौ मेलनि बेखेवगिरि महरै लिंहरनायखाय बानजायगिरिफोरनि साफ्रोमनिसिमबो बिथांमोननि चेनेलनि जुगै आं गाहाम हामलायनायखौ बावबाय आरो जों बुंनांगोन जिहेतु बर' थुनलाइ आफादा जोनोमनिफ्रायनो बर' राव फेहेरनाय आरो फोसावनायाव गोबां खामानि मावबोदों जों बुंबोबाय थादों जे बर'फोरनि गेजेराव माहारियारिबाद जातीयताबाद बेखौ जोंनि समाज फोसाबगिरि धोरोमगुरु गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दैदेननायाव बर'फोरनि जिथु माहारियारिबाद दा जागायजेनदोंमोन आरो बेयो आबुं मोनदों होनना बुङोबा 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव जोनोम जानायनि उनाव बर' बिजोंनि जिथु सोमावसारनायनि गेजेरजों बिजों सोमावसारनायनि गेजेरजों नै जोंनि बर'नि जिथु माहारियारिबाद जातीयताबादा आबुं महर मोनदों बे बाथ्राखौ जों बयबो गनायना लानांगोन आरो जों बुंबोबाय थादों जिहेतु बर' मिडियामनि दिनै अबस्थाफ्रा खोब गाज्रि गोबां जायगायाव बर' मिडियामनि स्कुलफ्रा थैलांबाय आरो जुदि थैलांबाय थायोबा जोंनि राव हारिमुवा थारमाने गोजोर जानाय नङा मानो होनना बुङोबा जोंनि राव हारिमुवा जुदि गोजोर जानांगौब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांना थाथारनांगौ आं बेनिखायनो साफ्रोमबो इयुन जोलै बिथांमोनखौ आं खावलायो आरो साफ्रोमबो गार्जेनफोरखौ खावलायो जे बर' रावखौ फोथांना लाखिनायनि थाखाय बर' मिडियामनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनायनि थाखाय जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा गोसो होनानै खामानि मावनांगौ होननानै आं खावलायदों आरो स्कुल फरायसालिफोरखौ जों फोथांना लाखिनांगौ गासैबो बिथांमोननि चेनेलनि जों आं खावलायदों बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।